ज्राव ज्राव बाज्रुम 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 बै दै बाज्रुमाव आथिं सुगोन अन्थाइ थफायाव जिरायनानै आथिं सिबै सिबै। बेनिफ्राय हां खुनसेयावनो खारै खारै हाजो थिखिनियाव गाखोहैगोन। बेनिफ्राय दखरसे गुफुर जोमैयाव फिउ बारस्लायनानै उदां अखोरां सा सा गिदिं गिदिं दावबायहैगोन हादर हाला। थांनो नों आंजों थांनो थांनो उदांस्रिया आंखौ लिंहरो। फै फै आंजों फै। आसार सावन दाननि अखा हानाय निजोम बेलासि, जिब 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 अखा सारसननायजों दिंग्रिनि खिरखियाव मेगन मोदै बोहैनाय बादि थरथिंनाय दैखौ आं जेबोला गोमोहाबनानै नायना थायो, अब्ला उदांस्रिया आंखौ लिंहरो, फै जानालाजों फिउ बारनानै फै, सिजागोन अहा जासे, मोसागोन आखाइ दैखां दैखां बाज्ल' बाज्ल' बाज्ल'। फैब्लासोदि मिथिगोन बेसेदि गोजोन, बेसेदि आंगो उदांस्रिनि मोन्दांथि मोथो मोथो मोथो। फिननायाव उदांस्रिनो आं बुङो, हानाय नङाहाय, हानाय नङा, आंहादि दङ संसार जानायनि गिदिर बिबान, न'खर फोथांनायनि, फिसा फिसौ फेदेरनायनि। संसार माया बेन्दोंजों दाजानाय उदां अखोरां सिंनि आंदि गांखं खाजानाय मासे दाउ बिमा। अब्लाबो आं थांगोन सानसे उदांस्रिखौ नागिरनानै, खारलांगोन गराय बादि जोबोद गोबारै। बेखालि दैमा दैसा सेर सेर, लैथो लैथोमा रुगुं रुगुं आं खारगोन आरो खारगोन, आरोबाव हाजो हायेन हादर हादरमा दावबायहैगोन, जोमैयाव गाखोनानै हाथरखि खनहैगोन, आबुं खालायगोन खंख्ला गोसो दबासेमानि मोजां मोननायजों। बेखालि आं आंनिल' जागोन, बेखालि आं आंनिल' जागोन। गोजोन्थों।